बानलुखौ खर'आव एसे हाराम हाराम खालामबाय जोगोलावरिजों दुन्दियाजों हाफ्लेबाय ओमफ्राय संख्रि लगायबाय सामब्राम गुफुर जिरनानै लगायखाबाय ओमफ्राय आं जुनोसै ओमफ्राय बेखौ मेनोसै नायलांबाय थादो सनाफोर ओइ ना मोनदों नामा ए नास्राय निस्ला हनै हनै बे थुफायनाया माथो ए ओमफ्राय बेसे बुरजा मोनखो ए जेखाइ लायनोसै नोंहा जेखाइ लायनोसै ए आइसो फैदोबो नै नै जोंनि न' खाथियाव गामिनि न' खाथियाव माबा हाखर हाला दै सारलाबायदों नै मेचिन लगाय लगाय दहायबो थिथागुरियाव मेचिन लागायनानै सारबाय नै दा न'आव फैनानै मेचिन लागायनानै सारफैबावबाय नायानो देग्लाय बांद्राय मोजां गैया माबा फिथिख्रि मावा मागुर सिंगि ओंखाराखैना देग्लाय थांनाय बोसोराव एफा मोजां ना मागुर नास्राय निस्ला गोरि सिंगि सुल हमबाय देग्लाय गैया देग्लाय आं फैनायखाय लाब गैया नामा आं खालमासि फैलाहाय औ आं ना फिसाखौल' मोजां मोनो नालाय इसोरखौबो आमार ना जाने तुमिहे जाने बे नों गानायाव माबा दंबायो ना दङ ए हिनजावबा थङालि जागौमोन आरो हौवा नालाय थङाला थेंगोना गोरलै दंनो आंहा बे हाग्रानि थाखायनो लाहरनो हायाखिसै माबा सामब्राम गुफुर पियास होनानै एवजा जागोनदां एम्बुलुदा मोदोम फुङो बेहाय जे दंफां सायाव सेंग्राफ्रा जि मोजां थाखायो दा बार गुसुनो मा मैगं गायदोंहाय बिसोरो मा दाउ बिरफैलाबायखो ना जानो फैखो ना माखो बिसोरलाय दाउनि नामा बेसे गोबाव हमबावगोनलै नोंसोरो सपना गांजेमा ओंखाराखै मासेबो दहायसो गांजेमा मासेयानो बिराद गोथाव बानायदोंहाय हाबाब हाबाब जोलामोन नालाय मोनबोबाय नै जेखाइया जोंना हिर'आ
आइदि आइदि न' थाबथाबायसो सोर होना ए सोरांबाबो मोनजानाय नङा नामा ना मोनाबाबो आजिखालि रायलायनाया उल्था जाजोब्बायहाय मानसिफोरना बे ना फिथिख्रि मावाखौनो खनसायनानै जायाबा उफाय गैला एम्बुआबो मोनदोंथ' मोनदों एम्बु बंग्लाफोरखौथ' आं न' नेहैसैहाय जिरायहैनोसै आं न'आव आं थांबाय दा सा खन्द्रा फैलाबायनो हागौ थांसै आं न'आव खावथं जिरायनानै थाबाय थाहैनोसै आं न'आवनो नै लोगोफोर दहायनि उनाव लास्टाव ना हमनाया ना सारनानै हमनाया साबा मानसिजों भाग खालामनानै बेसेबां मोनबोबाय ओमफ्राय नास्राय गोरि एसे माबानायखौ फिसिनानै दोनबाय दैयाव ओमफ्राय नैबेखौ आङो बिलाइयाव मेगोन बेखौ आलदा खालामबाय बिलाइयाव मेगोन नैबेखौ थावजों एवनानै दोनसै बेखौ साबा मानसिजों जानदों ओंखारदोंमोन बुरजा माने साबाजों राननायाव जेनेबा 1 केजिनि जख'आनो बाहागोआव गोलैदों बेनोसै सनाफोर आं आरो देखायबावनो हागोन ना हाया मिन्थिया दा ना बिलाइयाव होनायखौ खालामगोन अबे समाव खालामगोन दा अखाबो हादों सोलाबगोन ना सोलाबा हजोंनिफ्राय ना हमना फैनानै गोबाव जाबोखाबाय गामिनिफ्रायनो दे होमबा दोनथ'नोसै लोगोफोर नायलांबाय थादो देखायबावनो हायो ना हाया जुदि हायाबाबो गाज्रि मोननांला दे नै बे नाखौ मेनो थाखाय नैबे बानलु आरो सामब्राम गुफुर ओमफ्राय नै बेवहाय जोगोलावरि दुन्दिया दङ बेखौ होफानानै मेनोसै आं दे नैबे नाजों बेखौ मेनोसै नै नाया मावा फिथिख्रि माने ओमफ्राय नै थालिर बिलाइखौ गेसाव हांनानै लाबाय आं गुरै जानायनि ओमफ्राय एबार बेखौ बाहाय लखबनोसै बानलुखौ खर'आव एसे हाराम खालामबाय जोगोलावरिजों दुन्दियाजों हाफ्लेबाय ओमफ्राय संख्रि लगायबाय सामब्राम गुफुर जिरनानै लगायखाबाय ओमफ्राय आं जुनोसै ओमफ्राय बेखौ मेनोसै हेल' गाइस नै आं ना मेदों न'आव ना सारनायमोन ना मेनानै जानो गोसो जानानै बिराद गोबावजों दिनैसो मेदों आं नै नाखौ खेवबाय ना मेनायखौ माबायदि जाखो नायनोसै आङो नै ना मेनाया जा गोथाव जाखासिगोन बे टेस्टि थोरसियावनो नाफ्लेखानोसै आङो
नै दिनै नैबे दाउ फेन्दा ओमफ्राय नै बेहाय हालदैजों ना बाथोन देनाय नैबे ना मेनाय नैबे मैथाजों नाजों ना मेनायखौ सिफ्लेबाय आं सनाफोर आं दा जानोसै लोगोफोर सनाफोर आं नै नाखौ सिफ्लेबाय दा ना मेनायखौ दा नोंसोरो नायलांदो आं सिफ्लेखांबाय आं दा जानोसै सनाफोर जानायनि सिगां नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरनानै नोंसोरखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय गोजोन्थों आरोबाव जायफ्रा गोदानै हाबफैदों आंनि चेनेलाव अननानै नायदो आरो मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट होदो आरो साबस्क्राइब होनानै होदो सनाफोर दे दा जानायखौ देखायनोसै गोजोन्थों आं जानानै गावनि गोजोननायखौबो लानोसै आरो नोंसोरनोबो देखायनोसै दे सनाफोर सनाफोर आं जानोसै बे मैथाजों नाजों नैबे दाउ फेन्दा एवनाय नैबे हालदैजों नाजों बाथोन देनाय नैबे ना मेनाय ना मेनायखौथ' जाजोबनो हानाय नङा ना मेनाया गोथाव जाथारदों थालिर बिलाइनि सेनानो जि मोदोमदों नारें नेमु थेङाबा नारें आसि बिलाइ होनो मोनबा गोथाव मोदोमबावोमोन मावजिया माबा नागिरफैबाय हालदै गोथां होनानै ना बाथोन बिराद गोथाव टेस्टि लोगोफोर नोंसोर जादोंना जायाखै हालदै गोथांजों ना बाथोन बिराद गोथाव जायो आं जाबाय थायो बांसिन फ्रायानो ना फिथिख्रि दा नै नायानो फ्राय हाखर हाला सार माबा सार गासिबो बांसिनानो फ्राय फिथिख्रि माफा मानैल' गोरि नास्राय ना मेनायबाबो गोथाव मोदोमलायदों हालदै गोथाङाबो मोदोमलायदों बाथोना ना बाथोन होनबाथाय बिराद मोजां मोनो
दाउ एवनायाबो जि गोथाव जाखादोंबा ओंख्रिनि नाफोरखौ बांद्राय मोजां मोना आङो बाथोन बुथोनबाथाय बिराद मोजां मोनो हालदैजों ना बाथोन देनायखौ जाजोब्बाय आं ओंखाम बेदरखौबो नै बे बेदरखौ जानो हाला ना मेनाय बेखौ जानो हाला गोजोनथोंसै लोगोफोर बाय बाय जोबजासे नायनायनि थाखाय गोजोनथों थेंक इउ रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोफोर जोबजासे नायनायनि थाखाय बाय बाय